जोंनि बे सर'आनो आखल जायो आरो बेनिखायनो सेंग्रा समावनो सिख्ला समावनो जोङो बेफोरबादि मोजां सर'खौ खालामनांगौ आरो सर' खालामाबा उनाव जोबोद समयसा जागोन। उन्दै समनिफ्राय जे खामानिखौ मावबोआ बे खामानिखौ सर' खालामनो जोबोद खस्थ' जागोन। नाथाय जि खामानिखौ उन्दै समावनो बा सेंग्रा सिख्ला समावनो सर' खालामो बेखौ मावनो थाखाय जोबोद गोरलै जायो। जेरैबादि फुङाव ब्रास खालामनाया जोबोद इजि। फुङाव बाइबेल फरायनाया बे नङाखि नोंखौ सोरबा जबरदस्ति खालामनायनि थाखाय। बे मोनसे जोबोद मोजां सर'। जेब्ला नों फुङाव बाइबेल फरायनाय सर' खालामगोन दसे समब्लाबो गोलाव सम नङाब्लाबो 2-3 मिनिट्सब्लाबो बेबो मोनसे सिनायथि फोरबोआ जे नोंनि गोसोआव सेथि जायगा। बाइबेलनि बयनिख्रुइ सेथि पदआनो जाहैबाय जागायजेननायाव इसोर माने फार्स्ट प्लेस सेथि जायगा। बे माने अरायबो जेब्लायबो जोंनि लाइफआव जोंनि मोनफ्रोमबो बिसयाव मोनफ्रोमबो खामानियाव इसोरानो सेथि जायगा। आरो बे मोनसे जोबोद मोजां सर'। जेब्ला नों बिसनानिफ्राय सिखारगोन बे समनिफ्रायनो नों बे दिनखौ जागायजेनो आरो बे समनिफ्रायनो बाइबेलखौ नायो आरो इसोरखौ हामबाय होनो बे दिननि थाखाय बे जिउनि थाखाय आरो बे मोनसे नियम निथि बायदिनि थाखाय नङा। नाथाय बेखौ साननानैसो इसोरादि जोंनि मोनफ्रोमबो बिसयावदि सेथि जायगा। दसे समबाबो नों बेखौ सान नोंनि गोसोजों आरो बेनो नोंनि मोनसे सिनायथि नोंदि इसोरनि उपस्थितियाव इसोरनि प्रेजेन्सआव थांनानै थायो।